बिथांमोना रायजो राजाखौ थगायनानै खासि बोराय सेखा बोराय रुवा बोराय होनानै फैसा लायै लायै बिथांमोना बेबायदि होयोमोन। इउथ केम्पआव दोनदो जुवा गेलेहोदो जौ होदो सोरखौबा मानसि बुनो थिनदों बाजार सक बाजाराव फैसा खांनो होदो बिनि बायदि लाइमोनफोरखौ संस्थापन होनांगौ गोजोन सोलोंथाइ होनांगौ जौगाहोनांगौ बिनि सायाव बिथांमोना जेबो सानाखै। 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जायफोर खामानिखौ मावनांगौमोन बेखौ मावाखै। 17 बोसोराव हा हुनि जेंनाया जोबनांगौमोन। BPF हान्जाया बे समाव कुनु पयथे सरकाराव फैफिननायनि कुनु जुक्तियानो फैया आरो बिथांमोना बुंनायनि कुनु जि स्टाइल बिथांमोननि बे स्टाइला मोनसेबो जाया। जों आथिखालाव ससियेल मिडियायाव नुबाय थादों जे लाइमोनफोरखौ लानानै गोबां खोथा बुंनाय। 17 बोसोराव बिथांमोना लाइमोनफोरखौ धंस खालामबोदों। इउथ केम्पआव दोनदो जुवा गेलेहोदो जौ होदो सोरखौबा मानसि बुनो थिनदों बाजार सक बाजाराव फैसा खांनो होदो बिनि बायदि लाइमोनफोरखौ संस्थापन होनांगौ गोजोन सोलोंथाइ होनांगौ जौगाहोनांगौ बिनि सायाव बिथांमोना जेबो सानाखै। बे साननैसोआव जों गोबां लाइमोनफोरनि खोथा आइजोफोरनि खोथा बुंदों। 17 बोसोराव बिथांमोना आवगायबोदों। दिनै प्रमद बर' सारनि दैदेननाय जि सरकार बे सरकाराव नोंथांमोना नुगोन बा जोंनि रायजो राजा नुगासिनो दङ आइजोफोरनि थाखाय दिनै जोङो आइ अनसाय बिथांखि होदों आलारि सोरांनिफ्राय होदों जोङो गियान सोरांनिफ्राय होदों जों लाइमोनफोरनि थाखाय बिनि बादैबो गोबां जों बेवहाय आसनिफोर दिनै होदों। बै समाव बिथांमोना रायजो राजाखौ थगायनानै खासि बोराय सेखा बोराय रुवा बोराय होनानै फैसा लायै लायै बिथांमोना बेबायदि होयोमोन। नाथाय जों दिनै आलारि सोरांनिफ्राय लानानै गियान सोरां जेसेबांखि जोङो आसनि होबाय दङ जोंनि सरकारा दासिमबो जों थाइसेबो फैसा लायाखै। दाखालि बावैबो जोङो जोंनि सिबिसालिफोर बिनिबो जोङो जोंनि कक्लाबारि समस्थियाव जोङो मोन 18टा जोंनि सिबिसालिफोराव जोङो 2 लाख रांनि जोङो चेक होदों। जों थाइसेबो लायाखै। रायजोफोरा बेसेबा गोजोननाय मोन्दों। दा बेनि बादैबो जि बाथ्राफोरखौ लानानै दिनै प्रहलाद कास्टम बिक्रम मोना बिथांमोना जिखुनु माने भित्तिहीन कुनु जुक्ति गैया आरो बिथांमोननि जि बुंनाय स्टाइल बे बुंनाय स्टाइलफोरा मानोना थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जायफोर खामानिखौ मावनांगौमोन बेखौ मावाखै। 17 बोसोराव हा हुनि जेंनाया जोबनांगौमोन नाथाय दिनै जोङो सारि बोसोराव 2,50,000 खाथियाव जों दिनै हा पाट्टा होबाय। एसे आवगाय जों दैदेनगिरिया बुंदों आरो साननैसोनि उनावहाय आरोबाव जोङो 40,000 हा पाट्टा होनायनि मोनसे खोथाखौ बिथाङा बुंबाय। दा दिनै जोंनि कक्लाबारि समस्थियाव जों नुबाय 17 बोसोराव जोंनि गोबां जायगानि स्किमफोर हमनाय दङ नाथाय खामानिया बेवहाय जाहैयाखै। नाथाय जोङो सारि बोसोराव जों दिनै 80 किल'मिटारनि सायाव जों लामा बानायबाय। आरोबाव PMGSY आव 46 किल'मिटार जों लामा जानो थांगासिनो दङ। दहाय जोंनि बुंथिगिरिफोरा बुंदों जे जोंनि ओनसोलाव जों जौगानायनि थाखाय गोबां खामानि लाबोगासिनो दङ आरो दिनै लाइमोनफोरखौ लानानै जोंनि UPPL सरकारा गोबां सांग्रां। जों दिनै UPSCनिफ्राय लानानै APSCनिफ्राय लानानै मैया दाखालिसिम जों 36 जन आरोबाव APSCआव प्रिलिम्स क्लियार खालामदों। बै समाव बिथांमोना बेखौ साननो रोङाखैमोन। बिथांमोना लाइमोनफोरखौ जाम्बा खालामना दोन्दोंमोन। दा मा जौ जुवा गेलेनांगौ इउथ केम्पआव थानांगौ सोरखौबा बुहैनांगौ बेबायदि मोनसे थासारियाव बिथांमोना जोंनि लाइमोनफोरखौ धंस खालामदोंमोन। दिनै जों लाइमोनफोरखौ लानानै जोंनि समाजाव जोङो सुबुं सम्पद दानायनि थाखाय जोङो माखासे आसनि लागासिनो दङ आरो बिथांमोना जोंखौ साख्रि होआखै होनबाय थादों। बिथांमोना 2024 मायथाइयावनो जोङो स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामदों 10टा कलेज जों प्रभिन्सियेलाइज खालामदों। दा बेवहाय जोङो आरोबाव नै दाखालि बावैसो 16टा कलेजखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय प्रसेस खालामगासिनो दङ। दा बेफोर खोथाखौ बिथांमोना नुवाखैमोन नामा? 17 बोसोरावदि जों कलेज गायसननांगौमोन कलेज लानांगोन बेखौ बिथांमोना सानाखैमोन। जोंनि कक्लाबारि समस्थियाव रायजो राजानि फैसा खांनानै माइ खांना माइरं खांनानै जोङो मोनसे KC डिग्री कलेज जों बेयाव गायसनदोंमोन। दा बे रायजो राजानिफ्राय जोङो खाङै प्रमद बर' सारनि अननायाव जों बे कलेजखौ दिनै प्रभिन्सियेलाइज खालामनो हाबाय। दिनै जों बेवहाय क्लासरुमनि फेसिलिटिखौ जों होनो हादों। हस्टेल फेसिलिटिनि थाखाय खामानि सोलिगासिनो दङ आरो बिनि बादैबो जोंनि लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय दिनै जोङो गेलेनायनिफ्राय लानानै रोजाबनायनिफ्राय लानानै बा फारफ्रोमबो बिथिंखौ जोंनि हारिमुआनो होन जोंनि सोलोंथायानो होन थुनलाइयानो होन फारफ्रोमबो बिथिंखौ जों बोरै गोग्गो बिथा खालामनानै जों दावगालांनो हायो बिनि सायाव जों दिनै UPPL सरकारा खामानि मावगासिनो दङ। दा कास्टम बिथाङा दाखालि फैनानै जोंनाव खोब खोथा बुंफैदों आरो बिथांमोनाव जों बारा फिसा बाथ्राफोरखौ जों कक्लाबारि समस्थिनि जोङो UPPL पार्टिनि लिडारफोरा जोङो रिप्लाइ होनो लुबैयामोन। नाथाय बिथांमोना दाखालि फैनानै BPF टु BPF जइन होगासिनो दङ। दाखालि दावथारियाव मोनसे बिथांमोननि CWC मिटिं जाबाय। बिथाङा ओरैबायदि खोथा बुंबाय 125 एमेन्डमेन्ट बिलनि खोथा बुंदों। 125 एमेन्डमेन्ट बिला मा? बे मोनसे जोंनि संबिधानखौ सोसननायनि मोनसे बे माने 125 सोसननायनिसो मोनसे दफा बियो।
फाखोसोगोन नाथाय बिथांमोना बे 125 एमेन्डमेन्ट बिल होनबाय थादों बेथ' बिल नङा मोनसे जोंनि संबिजितखौ बेखौ सोसननायनिसो मोनसे बे आयदा दा बिथांमोना बेखौ लानानै गोबां खोथा बुङो दा दिनै जोंहा कास्टम बसुमतारिया मा कारनाव एबसुनिफ्राय बहनजाखो बिथाङा मा कारनाव समाजजों बिथाङा नेग्लेक्ट खालामजाखो बे बाथ्राखौ जों दिनै बुंनो गोनां खोथा गैया होननानै जों सानो मानोना दिनै जोंनि बे ओनसोलनि मानसिफोरा बेखौ मिथिजोबो आरो प्रहलादा मानो एबसुनिफ्राय बोखारजाखो बिथाङा माबायदि जुरित' दंमोन एबसुआव थानाय समाव माबायदि इलिगेल खामानि मावनो बिथाङा जोगार जादोंमोन नङा होमबा बिक्रम दैमारिया सासे ठेकादारमोन बे राजनितिनि एबिसिडिबो मिथियामोन दा बिथांमोन बायदि मानसिया जेनला मेला खोथा बुंनानै आरटिए खालामो नकलि खालामो ना मा खालामो जों मिथिया दा बेथ' देक साख्रि होआखै होननाया होमबा बै दाख्लै बावै राननाया मामोन बिथांमोननि गोबां लाइमोनफोराबोथ' साख्रि मोन्दों जोंनि बे ओनसोलनि गोबां मानसिफोराथ' साख्रि मोन्दों आरो बिथाङा हा होआखै होनबाय थादों 2.5 लाखनि खाथियाव हा पाट्टा रानखो बा बै जोंनि डिसि एसि अफिसारफोर सार्कोल अफिसारफोर जोंनि इएम सारमोन जोंनि सेक्रेटारिसफोर सिगनेसार होना हानि डकुमेन्टस होनबा बे मा बुस्थु बियो बिथांमोना बे दासो बुंदों जों मावनाय खामानिखौ नुनानै बिथांमोना दासो बुंदों जोंबो हानि खामानि मावगोन बै 17 बोसोराव मा मावदों बिथांमोना बबाव उन्दुना दंमोन लाइमोनफोरखौ धंस खालामनायनि अनगायै जोंनि नैबे बिटिआर ओनसोलखौ धंस खालामनायनि अनगायै बिथांमोना जेबो मावाखै मोनसे समाव बिराद खोथा बुंदों बिथांमोना बिटिआर सुक्तिया जेबो गैया माबा गैया बिटिआर सुक्तिया जुदि जेबो गैयाबा जोंनि दिनै बे 81टा गामिया सानजा पार्टनि गामिया बोरै हाबोखो जोंनियाव बे मा नेरसोन फोरमायो ओरैनो जेबो मा गैया एग्जाम्पल गैया बिदिन्थि गैयाबासिनो खोथाफोरखौ बुंनाया रायजोफोरखौ थगायनो नाजानाया मालाबाबो जाफुंनाय नङा होननानै जों सानो आरो कक्लाबारि समस्तियाव बिथांमोना जेसेबां फैनानै नंखाय खोथा बुंफैयाथों मानो जोंखौ बेयाव जेबो खालामनो हानाय नङा आरो जों मोनसे बाथ्रा जोंनि नैबे दहाय जोंनि आगुनि बुंथिगिरिया बुंनाय स्टाइल जिथु खोथा बुंदोंमोन जे जोंनि बे ओनसोलाव बिथांमोना सानैसोल' दैदेनगिरिफोर दङ दा बुंनो थाङोबा फ्रन्ट लेभेलाव दिनै बिथांमोना जुदि गोहो गोरामोनबा गोसोआव गोहो दंमोनबा बिथांमोना बे डिबेट श'आव मानो फैनो हायाखै बिथांमोना दुरबलता दङ आरो जों मिथियो बेवहाय जोंनि बारग' मानगोनां एमएलए थानेस्वर बसुमतारी बिथाङा शिब सारनि थुनायाव गेलेनो नागिरदों नाथाय बिथाङा आं गेलेयाबो होनो मालाबा गेलेगोनबो होनो बे मा फोरमायो देट मिन्स बिथांमोननि पलिटिकेल बिथा बे बिथाया मा नङा थिग नङा बे मोनसे खोथा आरो बिथांमोना जोंनियाव मोनसेल' इस्यु बहनो बेबा जाबाय फुंबिलि दालांनि इस्यु 17 बोसोराव बिथांमोना गावसोरनो बे खामानिखौ आद्रा खालामनानै गालांदों बे ब्रिजनि 90% बिलखौ बिथांमोना बहननाय जादों खामानिया नाथाय 50%ल' जादों दा बेखौ नायनांगौनि दायित्वआ सोरनिमोन हाग्लामा महिलारिनिमोन जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोननिमोन नाथाय दिनै जोंनि प्रमद सारा फरायनानै जोङो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय दाबो थियारि जागासिनो दङ नाथाय बोथोरनि माखासे थिननायाव जोंनि खामानिफोरा जिबायदि स्पिडआव मावनांगौमोन आरो बिथांमोना दे गासै बिलनिनो 90% फैसाखौ बनानै लांबाय 10% फैसाजों बे कनस्ट्राक्सनखौ जाय दा लादों बेदे मावफुंनो थाखाय उसुबिदा जादों थेवब्लाबो जों बिथांखौ बुंनानै खावलायनानै बिथांखौ मावनो होगासिनो दङ दा बेखौ लाना बिथांमोना बुङो फुंबिलि दालाङा नै बिदि बिथांमोना आइटिसिएलआ बुङो नाथाय बे बुंनायनि अर्थआनो मा गुबुनखौ आसि थुनायनि सिगां गावखौ थुनानै लाग्रोनांगौ बिथांमोना 17 बोसोराव बेल' नङा जोंनियाव गोबां लामा दङ अन्थाइ गारनानै फैसा बहननाय नोंथांमोना जेब्ला थांगोन ओरैहाय जोंनि सोनाब पार्टजों रेहाबारि बेतबारि ओरैहाय माखासे गारनानै होनाय दङ बिथांमोना आद्रा खालामदों दा बेफोरनि माबाखौ हयथ' जों आरटिआइ खालामना नायोबा नुगोन बिल बहनदों अनगयिं दासान्दि जोंनियाव ओरैहाय बर' बाजार लाइनजों मोनसे खामानि सोलिगासिनो दङ बिदि नोंथांमोना नुगोन सिलबारि टु रुपहि खामानि सोलिगासिनो दङ नोंथांमोना नुगोन आरोबाव साननैसोनि उनाव जोङो जालायाव मोनसे ब्रिज गोदान खालामनो थांगासिनो दङ आरो जोंनि सिमलायाव मोनसे ब्रिज गोदान खालामनो थांगासिनो दङ जोंनि फुख्रिपारा बरखाग्रा बेवहायबो जों ब्रिजनि खामानि मावनो थाखाय रेडि जागासिनो दङ अर्थात बे अलरेडि अनगयिं जागासिनो दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोरखौ जों खावलायदों कक्लाबारि समस्तियाव जोङो इउपिपिएल सरकारा नोंथांमोननि जिखिनि अभाब अभियोग बेखौ जों फारि जोङो सुफुंनो थांगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना जोंखौ जेरै अनदों बेबायदिनो अननानै आरो नोंथांमोनखौ जों सिबिनो हाथों आरो जोंनि दिनैनि जिथु थासारि बे थासारिखौ नायोबा निस्सय समस्तिल' नङा बिटिआरनि गासै समस्तियावनो जों इउपिपिएल सरकारा हारसिंनो देरहानानै सरकार दानो हानाया रोखा जानानै दङ मानोना दिनै प्रमद बर' सारनि जिखिनि एनार्जेटिक स्टाइलाव खामानि मावनाय दिनै नेसनेल लेभेलाव बर'फोरखौ गायसननाय बा बिटिआर ओनसोलखौ गायसननाय दाखालिनि सिएम कापनिफ्राय लानानै दुरान कापनिफ्राय लानानै बा आइएसपिएलनिफ्राय लानानै बा बायदिसिना सोलोंथाइ बिथिङाव जोंनि स्टुडेन्टफोरखौ नासायाव हरनो थाखाय ट्राइ खालामनाय बा बायदि सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनो थाखाय जिखिनि खामानि मावदों बेखौ नुनानै दिनै जोंनि ओनसोलनि रायजो राजा
आरो जोंनि बिटिआर ओनसोलनि जिखिनि इन्टेलेक्सुवेलफोर बिथांमोना जोबोद गोजोननाय मोन्दों आरो निश्चय फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआरआ नैबे 10टा 6 सिडिउल एरियानि गेजेराव बांसिन गोजौआव थानानै बा भारतआवनो बा बुहुमावनो सिनायजानाय मोनसे रिजन जागोन होननानै आं सानो।